नै खोनासंलाय मा जाखो माबा गाबोन जाय मोनाव आलासि जाहैगोन माथो लाङो जाखो माथो जेबो रेडियानो गैया गावनि बिमा बिफानाव आलासि जाहैगोनखाय ना बेदर खरस बरस गाननाय जोमनाय आं लांफाजोबनांगौ आरोखि ना बिदि नङालै संसारा माखौ नायखोख्लाबायखो माथो सानखो नायनो माने बिहाव बिखुनजोखौ आं जाहोहैनांगौ ना बिसोर आंखौ जाहोहरनांगौ आलासियाथ' जोंसो जाहैगोन ना बेदरै जाहोहरनांगौ बिसोर जोंखौ माथो लांफालायनांगौ जाखो जाम्बि हाबाब माबायदि हौवा जाखोहाय नोंलाय आलासि जाहैजेननायावनो जेबो लांफाला आरो माथो मालायफ्रालाय बिहाव बिखुनजोनाव आलासि जायोबा ना बेदर जौ गोजा दाउला खासि लानानै थाङोलाय मालाय गाननाय जोमनायबो लांफाबावोसो आं बिदि नङालै बिदि ना बेदर ड्रेस लांफाजोबनांगौब्लालाय दाखालि आथिमंगलाव फैसा थाखा मोनबोनाया सेस थांजोबगोन माथो नै फिफा मा जाखो हा दिनै गिबि बिजामादैया आलासि जानो फैनो नागिरदों हाथायाव बेदरफ्रा लायखायाबा दा हास्लाबनाय नङा नै जाम्बिना आंहा खथ' आसा खालामनानै दं बिजामादैनि बेदर लाबोनायखौ जानो आरो नोंहा बिदिसो बुंलायबाय हा बिजामादैखौ अननानैनो सफा लेप थसब बाइक हरबाय आं हयले बिजामादै लाबोनायखौसो जागोनलै बिमा आं दिनै बायनो हानाय नङा आया मा बुंनाय जाखो बियो बिजामादैनो नों बायनानै जाहोआबा बिजामादैयासो नोंनो बायनानै जाहोफैनांगौ आरो आं बायालै बिजामादै बायनायखौसो जाथारगोन माबायदि बोरायदे बियो बिजामादैखौसो आसा खालामबावबाय मासे जासुला बोराय जाखो बेलाय आद्रि बिजामादैया दिनैसो फैजेनगोन खमसे खम बेदर लायदोलाय दा बेबा दादु दंना मा दं बिसिनावबा गामसाखौ लांफा होखानांगोन बोरैबा सन लानानै फैबा बिराद दिगदार जागोन जानाय नङा नैबे गामसाखौ सोफालै बेबा दादु दंना मा दं आं बिसिनि गामसाखौ गानैया बोरैबा सनजोबबा सेस जागोन मा उस्था बुङोथाय मा दादु थालाबायनांगौ दंना गैया बेखौ मिथियो सिङाव जाग्रा जिनिसफोरखौ जानला मोनलाखासो बेना फैद'लै मा खालामबाय थाखो दा ओंखाम ओंख्रियासो गुसु जाजोबनोसै गोदो सिख्लायाव देलायनो थोखाबाय मा देलायबाय थाबावखो हाबा जाखांनानै बिदि जायो नामा देलायनायसो नुदोंना आंखौ जानला मोनला दाबुं नोंसोरबायदि हौवायानो दानि बिसिनि महरा गाज्रि जाब्ला गोदान नागिरबावगोन जै नोंखौ दख'ना गोदान गाननानै देलायबाय आयै सिख्रि सिख्ला बादि नुखायोलै जानला मोनला हौवाफोरखौ दानाय दे फैद' जाबाय दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं न'आव फैबाय आंनि उन्दै समाव गेलेफाग्रा जिउथियाबा मा जानाय दं जानो हागौ बिराद समायना जाबाय खोमा आं बेखौ दिनै खेबसे नायनानै फैखानांसिगोन आरो जुदि हाबा जायाखैबा बेखौनो हाबा लानायनि थि खालामनांसिगोन ओइ मादै रावबो दंना गैयाब्रा न'आवलाय आयु सोर जाखो आं सिनायनो हायाखिसै सोरमोनथाय आंसो मादै बे अर्गानिक फिसाला सोमखोरा सिनायाखै मादैया आयु एफा गिदिर सेंग्रा देलायथारबाय उन्दैयावनो नुनाय सिनायलायलाङाखिसै आंहा नै बिफा सोमखोर फैदों नै
जिरायफै बाबु। जागोन मादै। फिफा नै सोमखोर फैदों। हाब माथो आदैसोलाय महर मोखां सोलायजोबथारबायलै। गोबाव जाबायना आदै 10 बोसोरनि बारा जाहैबाय फैनायानो जाया। हा बाबुआ मालाथो सफैया? मैयासो सफैदों आदै। मैया बेलासिनि 3 रिंगायाव सफैदों आङो। दे मोजाङानो जादों। ओइ बिमा दै लाबो। नै बाबु दैया लोंदो। जागोन मादै। दे नोंस्रा सानैजों रायलायबाय थादो। औ दे। हा आदैना फरायनाया मामोनलाय? माबा आदै आं दा जिअ'ग्राफि आयदायावहाय MA पास जाबाय। मोजाङानो दे आदै। दा आदैया माथो सानदों? आङो मानि आदै दा UPSC एग्जाम होनो नागिरदों। ओंखायनो आं दा जिअ'ग्राफि आयदा लानानै MA पास खालामदों। दे आदै जोबोद मोजां जादों। जोंनि ओनसोलनिफ्रायबो बेफोरबायदि गोजौ रेंकनि साख्रि मावनाय मानसि थानांगौ। नंगौ आदै आङो दा बेनिखायनो UPSC आनजादखौ मोजाङै पास जानो थाखाय दा दिल्लीयावहाय UPSC नि कचिं लागासिनो दङ। जोबोद मोजांनि बाथ्रा। हनै माथो आथिखालनि गथ'फ्रा मुगाजों खायसे गोरोबफानो हायाखिसै। बेल' नङालै आदै जाथि खुरमा फैबाबो मान सनमान लानो रोंथारला। खोथा बाथ्रायाथ' गुरैयानो गैया। बिदिजोंलाय बोरै जाबावगोनलै आदै बिसिनि संसारा? बेनोथ'लै आदै गावनि बरादखौ जानानै लानायनि अनगा जेबोआनो नङा बे खामानिया। जारला माथो होनबावनो आदै। जिउथिया गैया नामा? माथो दाबो आं नुनो मोना महरखौनो। नङा बहाबा फराय जानांगौ। होनबा आं थांसै नामा आदै? दानो थांनोसैबो। होनबा ओंखाम जालांदो आदै। नोंगै जिउथियाबो दिनै आलासि जानो फैखागोन। आं बुजियाखिसै आदै जिउथि मानि? नोंगौ आदै जिउथिया हाबा जाबाय। दिनै आलासि जानो फैनो नागिरदों। मा? हाबा जाबाय? मा खोथा खोनाफैखो आं जा सिमांखौ लानानै फैदोंमोन गासिबो फैमार जाबाय। आं बेयाव दसेबो थानो हानाय नंला। मा सानहाबखो आदै? औ बाबु मा सानहाबखो? जालांदो आदै। जेबो सानाखै मादै। आदै नांला दे जालायनांला दे आं थांनोसै। थाथ'दो आदै। मादै हा मानो नानि जिउथिखौ हाबा जानाय खोनानाय लोगो लोगो थांखो बियो? ना गोसोफ्रावसो माबा साननाय दङमोन नामा? बिमा मानो बिदि थांखो बियो? माबा गोसो बायनायसो मोनदां। औहाय बेखौनो सान्दां। बिमा जावैसोमोना सफैसिगौ होनदां। ओंखाम ओंख्रिफ्रा रेडि खालामदो। दालाय सफैसिगौ बिसोरो। औ दे। ओइ बिमा नानि मोनहा फैबायलै। र' थांगौ। ए मनाया गिदिरथार। जावैसोमोनहा बेदरखौ बुरजा लाबोथारदों होनदां। दिनै हले थिगसे जाखागोन आं। दे जै जाथों फिसाफोर दे। जै जाथों। न' सिङाव जिरायहैहोदो जावैसोखौ नानि। दे नोंहाबो बिमा जावैसोमोननो साहा फुदुंहैदो। औ दे। नोंहा जिरायथ'दो आं मना नों बहा दोनहैग्रोसै। थांनांगौ? आइजों खामानि मावफाहैसै आं।
लासैनो बेयावनो थाफैनायनि बेब'स्था खालामनांसिगोन। हा जावैसोमोनहा न'खराव बियाइमोनहा जामाइजोमोनहा मोजाङै दंखायो दा गासिबो? गासिबो मोजाङै दं आफा। नै जावैसोआ दैया लोंदो। दे आयै। नै बिफायाबो लोंदो। हा जोंना नानियालाय मा मावदों? नानिया ओंखाम संग्रायावहाय मैगं हादों। हा नानियालाय लोमजाबायथ्राखैना जावैसो? लोमजायाखै आयै। मावनाय दांनायाबा बोरै जाखो जावैसो? न'आव खामानिखौनो बारा मोजाङै रोंसारजोबामोन। मावनाय दांनाया मोजाङै रोंखोना रोंदिया? मावदोंना खामानिखौलाय आयै। आरो आं मावफाजोबखायो खामानिखौ, संनाय खावनाय गासैयावबो मावफाजोबखायो आं। हा लामायालाय बबेजोंथो फैया आइ? हुरफैला लामाया गाज्रिथार। आयै बेजों फैयासै, ओरै जलायस्रिजोंसो फैदों। हा लामाफोरखौलाय मा होनबावनोब्रा बिमा, गासिबो हाखर हालाजोबसै। ना कन्ट्रेक्टारफोरनिसो भुल ना सरखारफोरनिसो भुल। माथो खालामबावनो आफा, एथ' खस्थ' खालामनानै लाइन थानानै भट होयो जोङो सरखारनो, लामाखौनो मोजांखौनो बानायनानै होआ। बिराद उसुबिदा जाबाय थांनो फैनो। नोंसोर सानैजों बिहाव बिजामादै रायलायथ'दो। दे आयै। फै नानि जोंहा सानैजों औ ओंखाम थांगौ आयै। संग्रायाव। जिरायथ' नोंस्रा। नै आइ, हा माथो लाबोमारदों? मा लाबोआसि, बिजामादैया आरो जेबो लाबोग्राङाखै। आयै दाना मा जाबावनांगौ जाखो दे? बिफाया आरो बिजामादैखौ लाबोगोन होननानै जेबोखौनो बायाखै। आं बायनो थिनबाबो बिजामादैयानो लाबोखाजोबखागोन होननानै जेबोखौनो बायाखिसै। इसोर मासि आन्द्रा गोजा दे बिसोरो, बिहाव बिजामादै सानैजों मेलाय खाथारदों, सानैबो जासुला गोजाखा। आइ मासि आवसाव गोजा होनबा बिसोरो? बिसिनि आखला बिदिसो आरो। माथो नंखो नोंलाय आयै? आंबा लानो थिनबाय बायदोंमोन, बिहावखौ बायखागोन होननानै जेबो लाथाराखिसै। ओमफ्राय माथो ओंख्रि संखो नोंलाय आयै? मा संनोसै, दालि झलल'नो मोनखांदों। गावसोरखौनो लाबोगोन होननानै जेबोखौनो सङाखै। दे आइ, नों एसे रेस्ट लाहैथ'दो, आं जानाय लोंनाय जगार खालामनोसै। जागोन आयै। न' सिङाव बिमा फिसा मा रायलायबाय थाखोब्रा बिसोरलाय? साहा फुदुंनायाखि एफा गोबाव जायोलै। ओइ बिमा, साहाया माबा लाबो। बेदरजों रोनो जानांगौआव आंखि दा साहा लोंबावो। नांलायला आफा, दा डाइरेक्ट ओंखाम जानोसै, लामायाव सिंग्रा साहा लोंबोखादों। ए, बेबो आं बायदिसो जागोन नामाब्रा? गावनो बेदर लाबोना गावनो जाजोबखागोनसो नामाब्रा? ओंखाम जानायनि सिगां साहा लोंबाथाय ओंखामखौनो जानो हाया आं आफा, ओंखायनो लोंथ'ला। ए, लोंलानो बिमा, ओंखामफ्राल' जाबायबा खुरदो दे। ओंखाम जानोसै, गामसा गानस्लायदो। है, ओंखाम जानायावलाय मा गामसा गानस्लायलायनांगौ, बे लंपेन्टजों जायो। उदैखौ एसे खालि खालामना लाग्रोनांगोन जानायनि सिगां। र' खालि खालामग्रो हैनो। जावैसोआ बिदिब्ला दसे जिरायथ', आं बाहेरायाव दे थांग्रोनि। आफा दे। ओंख्रियाथ' बिराद गोथाव जाखागोन बियो। उदैखौ एसे खालि खालामनानै लानो मोनब्ला बिराद जानो हागौमोनलै। है, खिग्राबा साला। ए, बाथरुमसो बियो। है, मानसि दंलै।
बहा थांखो बिसोरलाय माथो रावबो गैया नै आफासोलाय माथो आयु माथो आवसावबावसो दंलाय मा खालामबाय थाखो बिलाय माथो जावैसोसोलाय खिदोंसोमोन आं जावैसो आंबो एसे हाबनो आफा मा आं जेखौ सानो बेखौनो जावैसोआबो सानो आयै नोंजामादैनि आखला जानायनि सिगां खियै गोरखालायबाय सानैबो आइ आइ मासे आवसाव गोजा बिसोरलाय जाथोंसै बिसोर दिनै रद' रद' दे जादो जावैसो दे आफा मा बेदरखौलाय दाबो लाबोआब्रा बिमा मा बेदरा दाबो लाबोदिया जावैसोआ जाखांलाय लांसै गावसोर लाबोबाय थागोन बियो आफा जेबो नङा बबावहाय बेदर नुखो बेदर लायनो थिनबा बिजामादैखौ आसा खालामनानै थाबाय दाना बिजामादैखौ दालि गोजा जाहोबाय दा आइया मासि देन्जार बिहाव बेलाय आंनिफ्रायसो जानो आसा खालामबावो ओंखायनोसो जानायनि सिगां खिग्रोना लालायदोंमोन बियो बिजामादैया आरो बिहावनाव दाउला खासि मोनजागोन होननानै आसामोन आरो आफायाबो बिजामादैखौ उल्था आसा खालामदोंमोन गाज्रि दा मोनसै जावैसो दा मोनायाव जाफिनदो जेबो नङा आफा आं बेदरखौनो बारा जाखाया जेबो नङा